दा लोगोफोर नै अरे खर'खौ खोबनाब्रा आयु मानो हांगार फोनफिन गोरोंलाय फैलायथिं फै नै बेखौ जिर'स खालामनो लांदोंमोन नै लोगोफोर जिर'स खालामनो लांदों नै खोस्लिबो लाबोदों नै खोस्लिबो लाबोदों ओमफ्राय नै खानजुंबो मोननै लाबोदों लोगोफोर ओमफ्राय आरो नै मबाइल चार्ज होग्रा बेटारि लोंजोब खेरा गानो ओमफ्राय आल्था फोनो ओमफ्राय बेनाव मा होनो हिन्जाव बुहुदा हाबना दंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाख्लै होखारबाय होनना बुंदों मानो फोनफिनखो मिथिया आरोना ना होन र' लोगोफोर दिनै खुलुम हरलायबाय आंनि मोनसे गोदान ब्लगाव आङो दिनै थाबोनो हाखु दाखु ब्लग लाना फैनायानो जाहैबाय लोगोफोर आङो सासे गथ' फाग्ला जानायखौ फाहामनाय आङो देखायबाय थादोंमोन ना लोगोफोर नोंथांमोना होनदोंमोन जे बे गथ'खौ हामबा देखाय माबा माबि होननानै ओमफ्राय आङो बे गथ'खौ दा दिनै हाथायाव फैदों बे गथ'आ थांलाय फैलायनो ओमफ्राय आङो दिनै नोंसोरनो देखायनो नागिरदों आरोना लोगोफोर सोंनो नागिरदों बे गथ'खौ गाबोन माबायाव लांनो नागिरदों तेजपुराव लांसिगोन आरोना गथ'खौ ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आं देखायलांबाय थानोसै आङो सोंनि आरोना बोरै बोरै जाखो माबोरै आं सोंनि नायलांबाय थादो दै लोगोफोर आंखौ सिनायदों नोङो हा आरो माबा लादों नायदे दा लोगोफोर नै आरो खर'खौ खोबनाब्रा आयु मानो हांगार फोनफिन गोरोंलाय फैलायथिं फै आरो नायनि बोरो मा लादों नायनि बोरो मा लादों नायनि मा लादों बोरो नै लोगोफोर खाथियानो नायखा इदि माबाना जाजार लाना नै बेखौ जिर'स खालामनो लांदोंमोन नै लोगोफोर जिर'स खालामनो लांनानै ओमफ्राय जिर'स खालामखानानै सावनानै जायोनो आरोना होलाय माबा लादों नायनि फै जानाव गाइखेर लोंनि फै ओइ फै गाइखेर लोंनि फै फैलाय गाइखेर लोंनि जिराय दे जिराय रा नायनो मा सनाबो गानलायदों बा मालाय नै लावलाय नै लोगोफोर सनाबो गानलायदों मालाय नै महेन्द्रआ सनाबो गानलायदों ओमफ्राय मा लाबोदों लाय देखायदै मा लाबोदों नै खोस्लिबो लाबोदों नै राजानो हमनाय जायाखै थाखायनो नै खोस्लिबो लाबोदों ओमफ्राय नै खानजुंबो मोननै लाबोदों लोगोफोर ओमफ्राय आरो नै मबाइल चार्ज होग्रा बेटारि ओमफ्राय नै इखौलाय मानो लाबोदों नोङो महेन्द्र इखौ दामनो नोंनाव माबा दामग्रा दं आरो नै माबा इमान बुरजा लाबोदों नोङो इदिखौबो अबाव मोननाय नों फैसाखौ हा महेन्द्र अबाव मोननाय माथो फैसायाबो बुरजा दंथारोलाय नै मा बायना लाबोदों आरो बहिखौबो मानो नों इदिखौ बायना लाबोदों इखौ लोगोफोर गाबोनो लांसिगोन आरोना लोगोफोर इखौ तेजपुराव लांसिगोन मेडिकेलाव ब्रेन्डनि मेडिकेलाव लांसिगोन लोगोफोर ओमफ्राय महेन्द्र मा ओंख्रि जानाय दालिजों माजों हो दालिजों माजों र' आं गाइखेर लायनि दै र' थाथ'ल गाइखेर लायना गोदान दुगैयाखै महेन्द्र माथो हांगार फोनना लाजोबदों नोंलाय न' लोंजोब दे लोंजोब दुगैनांगौ आरामनो बा मालाय फैसा बेगखौ नायनि बोरो फैसा बेगखौ फैसाबो दङ नै लोगोफोर फैसाबो सोना लालायलायदों मालाय आयौ 500 बोलायबा अबाव मोनो नोंलाय फैसाखौलाय नै फैसाबो 500 लायबाव नै मालाय लोगोफोर नै जि फैसा दंखायो महेन्द्रनावसो ना नोंनाव जा फैसा दंखायो बे बेगा बेसेबां लानाय हा 200 अबाव बायनाय बाजारावनो ओमफ्राय नोंनावलाय माथो मबाइलानो गैया माथो चार्जार लादों नोंलाय नों बेखौ मा एरगोन बेजों फिथा सावगोन फिथा सावनो रोङो नोङो ओमफ्राय खानजुंखौलाय मानो मोननै लादों हलाय देलाय हना देखायलाय खानायखौ देलाय हना देखायलाय पप आरो जाबाय दे आयना गैया आयना गैया ना
नै इदिखौ माने मा बुरजा लाबोदों नोङो बेसां लानायलाय 150 मोनदों इखौ लोगोफोर माबा मानसि मोजां साननानै बेफारिफोराबो जि हरलाबायो आरोना लोगोफोर बायबानो हरलाबायो ओमफ्राय फैसा मोनो नालाय बिसोरबो हरखागोनखा ना महेन्द्र नोंनो गाबोन तेजपुराव थांगोन दै गाबोन तेजपुराव थांगोन दै मुलि जानो बिजि थुनो ना थाबिसखौबो खुना गारबाय थाबिसा थाबिसाबो दं नै लोगोफोर आदै चिरांनि थाबिस होलांनाया नै थाबिसाबो दङ दा गाहा दुगैथाराखै खोमाहाय दुगैदों ना आरामथार ओइ सनाखौलाय बेसेबां लानाय इलाय बेसेबां लानाय 100 आयौ थैबाय आं 100 थाखा लादोंनो लोगोफोर 100 लादोंनो ना गय जानोबा गाबोन जोंहा तेजपुराव थांगोन ना महेन्द्र गय जानोबा जालै जा नों गय जाखाया जा जों नायनालाय जेबो गैया जोंहानाव बिथिं नायना नों आराम मोनाखैना एसेबो हा महेन्द्र आराम मोनदों ओमफ्राय नोंलाय माथो हांगार फोनना लाजोबखो होनबालाय गोदोनायाव मालाय इहासो ओरै सिङाव माथो मेथाइबो दं नामा बोरो नायनो मेथाइबो दं नामा बा फैसायाबो माथो रलाय आं फैसाखौ जमा सोनानै हरनि र' नोंनो हर बेगाव बेगा बोरो नै सनाबो आरो खरसे लाना फैदों बायदों दै आं फैसाखौ ला सनाखौ ला आयंनो फैसाखौ गाबोन होदे इखौ दै गाबोन डाक्टारनाव लांगोन ना नोंखौ तेजपुराव नोंखौ गाबोन डाक्टाराव लांबा नांगोन ना नै बे नकलिसो फैसाया मोना इजों बेखौ गारनोसै दै इ नकलिसो आयौ मेथाइयाबो नै जोंहानि न'खौ सिनायबाय नोङो जोंहा न'आ इनो आयौ मालाय गुरिबो बा बेसेबां लानाय हा 150 टाइमखौ खोन्थालाय बेसे जाखो टाइमा टाइमखौ खोन्था टाइमा बेसेबां जाखो 2टा जानोसै 2टा जायाखैलै दानो 3टा जाबाय आलथाबो नै बाबा नै लोगोफोर मालाय आलथाबो लाबोलायबाय मानि थाखाय बियो लोगोफोर मानो खेरा गानो ओमफ्राय आलथा फोनो ओमफ्राय बिनाव मा होनो हिन्जाव बुहुदा हाबना दंनो आरोना लोगोफोर ओमफ्राय दाख्लै होखारबाय होनना बुंदों मानो फैफिनखो मिथिया आरोना ना महेन्द्र फैसा बेगखौ सोनोसै फैसा बेगाव हरखौ सोनोसै फैसायानो जा दंखायो मालाय महेन्द्रनासो फैसाखौ जाबनि दे ओंखायनोथ' नोंनो जिर'सफोरखौ हरोहाय मानसिफोरा फैसा मोननायखायनोथ' ना ओमफ्राय नों अबाव मोनो बे फैसाखौ हा अबाव मोननाय आबैनिसो आबैया होदों गैलालै जेबो गैला गदों आंहासो जेबो गैला जालायदों दे इयाव दोननोसै दे जै देलाय मोजांनो नै फैसाखौ सोजोब्बाय आं इयाव ला इखौलाय मानो लाबोनांगौ नोंलाय केलेन्डार लायबावनो आंहालाय माबा जिर'स खालामग्रासो सानदों केलेन्डारबो लाबोलायदों
लाबोयो नोंलाय महेन्द्र हा महेन्द्र आबैयालाय नो लादो नो फोजोबदो बिदि जोंहानाव फैबाथाय हाबलां दे महेन्द्र नोंनि नामा मामोनलाय बावलायलायबायसो आं महेन्द्र ना ए मा नाममोनथाय आरो बावफिनबाय आं मा नाममोनलाय महेन्द्र ए बावबाय थायो आं नामखौनो दे महेन्द्र हाय होनलाय हाय होन दे हाय होन ओरै खालामरा आखाइखौ दे हाय होन हाय होनदोंबालाय ना थांसै दे थां होनबालाय थांदो दे थांदो दे गाबोन तेजपुराव थांगोन दे महेन्द्र गाबोन तेजपुराव थांगोन फैसाया गोमागोन मोजांला दे थांदो दे थांदो थां नों सनाखौ गाननांला दे महेन्द्र थांदो लोगोफोर बे गथ'खौ गाबोन मेडिकेलाव लांसिगोन लोगोफोर मा होनोमोनलाय मेन्टेलनि हस्पिटालाव लांसिगोन आरोना ओमफ्रायो आंबो थांफागोन सानदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्रायो मा जायो नायनोसै ओमफ्राय जुदि आङो थांफानो हायोबा देखायनोसै ओमफ्राय थांफानो हायाबाथाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर नायनोसै मा जायो दिनै हाथाय नालाय हाथाय जानो फैदों इयो ओमफ्राय लोगोफोर बेफारिफोराथ' फाग्ला मा होनना मिथिया नालाय ओमफ्राय जिखौनो बायो बेखौनो हरो आरोना ओमफ्राय दाम सामबो खमायनो रोङा इयो ओमफ्राय आरो जिर'सखौबो बिराद जिर'स खालामनानै लाबोयो जिर'स खालामना लाबोनानै सावनानै हांगारखौ जायो फोनोनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जाय खाथिनि मा जिर'स खालामग्रा दखान बे अननानै मा होनो जिर'सखौ खालामनानै हरनो नाङा आरोना ओमफ्राय नोंसोर गाज्रि मोननो नाङा आङो बुंहरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर गाइखेर दाखा गरम बोथोराव गाइखेर दाखा दोनना जादों नै आं लोगोफोर नै गाइखेर दाखा जानि आरोना आंहा गाइखेर दाखा लोंनोसै नै इसोर सानैनो गाइखेर होनोसै नोंसोर गाइखेर लोंगोन नामा ना गाइखेर दाजानो दाखाखौ लोंनाय ना सिनिया एसेल'सो नै गाइखेर दाखा गाइखेरखौनो लोंदो दे सिनि गैया आं एसेल' लाबाय सिनिखौ दखानाव बेरायनो फैलायबायनो लोगोफोर बेना जि मेंब्रां मिंसि दंखायो आङो दिनै नै जि दं राहाय होनदो दे हेलौ होनदो दे हाय मामा आब'मोन होनदो आब'मोन दखान मोनफैबायनो लोगोफोर दखान मोनफैबाय